गियानि गुनि सुबुं जानो हाथों, अंग हानि दाजाथों, मोजाङै मोजां जाथों, बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो आफा बोराइ बाथौनि खाथियाव बोरखौ जों बिनानै लानो हायो। अब्लानो मा जायो? बे गथ'आ साफायै जोनोम जाबोयो। बेखौ जोंनिया मा बुङो? बैखौ बे मेगन फारसे खेंख्रा, खोमा फारसे गैयै, बेखौ बिखलंग माबा माबि होनो ना, बिदि होनो। बेफोर मानि थाखाय जानाय? नंगौ, खायसेया ओरैबो जायो, बै समाव बेहा माखासे दाय मावनायनि थाखाय, बिनि गोरोन्थिनि थाखाय माखासे भुगिनांनायबो बाथ्रा थायो। अब्लाबो जोङो नैबे दोरसि समनि आर'जखौ जुदि लायोब्ला जोंहा जेबो गोनांगौ आरो साननांगौनि गोनांथियानो गैया। आरो बेखौ जोंनि बाथौआरिफ्रा मावथारनांगौ आरोखि। जेब्ला जायनि न'खराव बिहामजो गोदान लाबोगोन, दोरसि अबस्था जागोन, बे आर'जखौ जों लाथारनाया एखेबारे गोनांथार आरोखि। जों जुदि मोजां फिसा, मोजां फिसौ जुदि लुबैयोब्ला, हास्थायदोंब्ला आरो गियानि गुनि जुदि जों फिसा लुबैदोंब्ला, बेवहायनो जोंहा चान्स, माने इसोरनिफ्राय मोजां फिसा बिनानै लानो हानायनि। बिनि बादै जोंहा जेबो सुबिदा गैला। जोनोम आसाराव जोंहा मा दङ? जोनोमानो जाबाय बेहा, नङा होमबा? जोनोम जाखांनानै आंनो मोजां फिसा हर होनबा जाबावगोन? जानो जायाना। ओंखायनो जोंहा बे दोरसि समावनो इसोरनाव मोजां सुबिदा, मोनसे खाबु आरो बेयो, आंनो मोजां फिसा हर, मोजां फिसौ हर, गियानि गुनि, आथिं लेंग्रा, आखाइ खंगा, बेफोरबायदि फिसा दा हर हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ। बेफोर बेनिखाय आरो साबसिन सुबिदा मा दंबावो? ओंखायनो जों बे खामानिखौ मावनांगौ। आरो दा माखासे जोंनियाव बै नैबे मोनसे खोथाखौ आं बुंनो, दानि मानसिफोरा मानो जों नुदोंना सोरखौबा सिं गंनानै थैनाय? नुफेराखै दानि मानसिखौ आरोखि। गोदोनिखौ नुदोंमोन, नाथाय दानिखौ नुवाखै। सिं गंनाय मानसिखौनो नुला दा। सिं गङैनि सिगां सिदा जानाय समावनो मानसिया लावलाङो। मा होनो खार'ना? बेयावबो खारन दं। आरो बे दाथ' दा आरो इयुनाव आरो गाज्रिसिन जालांबावगोन। जायफोरनिखि दा नैबे सरखारा माबा होलाबाय थादों, जाय गथ'आ गोरबोआव थायो बे समाव बिजि होलाबायदोंना। जों जेरै गाबोन आंहा हाथायाव फैसा गरसेबो गैया, मा लांबावगोन? फुलकबि एसे गायदों बिगासेसो, बेबो गिदिर जायाखै। हराव बिजिया होना दोनबाय, अखानायै गुरब्ला गावलां जाबाय, लानानै थांबाय, नङा होमबा? जि टाइमाव बियो बारनांगौमोन, बैनि एडभान्स बारबाय, नङा होमबा? अब्ला बिनि माबाया बहा थांगो? थिग दानि गथ'फ्रा बेफोरबायदि आरोखि। जि समाव मानबायनो नांगौमोन, जि समाव हाथाय रज'नांगौमोन, जि समाव बियो थाबायनांगौमोन, जि समाव ओंखाम जानांगौमोन, बिनि एडभान्स जाजोब्बाय। अब्ला बेसेबां बिनि आयुखौ सुंबोदों, सुंबोदों, सुङाखै जानो हायफोर आबाफोरा गुसुं जाबोदों बिनि आयुआ।